चिरां जिल्लानि सान्थिपुर हाथायाव मोजां आरो नांगौ बायदि ड्रेन गैयैनि जाहोनाव सान्थिपुर हाथायनि गंथाम गंब्रैसो हटेलनिफ्राय बोहैलांनाय गिज्रा दैया हाथायनि गेजेरजों बोहैलांनो हमनायाव गोजोननाय मोनै फोरमायदों। हाथायनि सासे गलादारा फोरमायनाय बायदिब्ला बे जेंनाखौ लानानै हाथायनि सामलाय कमिटिनाव गोबां खेब खावलायहरनायनि उनावबो जेबो राहा लायाखै। बङाइगावआव पुलिसआ गोबां बिबांनि ड्राग्सफोरखौ फोजोबस्रांदों। थांनाय समबारखालि मोनाबिलि समाव बिफानारि नेमखान्थिनि गेजेरजों गोबां बिबांनि ड्राग्सफोरखौ बङाइगावआव फोजोबस्रांनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव 1483 केजि गान्जा, मोन 20,146 केप्सुल, मोन 8,310 टेब्लेट, मोन 150 बथल कफ सिराप, 56.15 ग्राम हेर'इन नारकटिक ड्राग्स टेब्लेट, 112 केजि ड्राग्सफोरखौ फोजोबस्रांनाय जायो। रायजो नाङैनो थांनाय से सप्तानि गेजेराव दैबानानि थासारिया खम जादोंब्लाबो काजिरङा माहारियारि पार्क आरो मोसा रिजार्भआव दैबानाजों गासै 24 जुनारफोरनि जिउ गोमायो होननानै काजिरङा माहारियारि पार्क आरो मोसा रिजार्भ बिबानगिरिया फोरमायो। रायजोनि बन्द जानानै थानाय गंनै पेपार मिलफोरनि गासै मावफारियाफोरनो 570 कौटि रांनि अनसुंथाइ होनो रायजो सरकारा फोसावनानै होयो। हिन्दुस्तान पेपार कर्परेसन लिमिटेडनि नगाव आरो काछाराव थानाय गंनै पेपार मिलनि थान्दै आरो रायजो सरकारा गुवाहाटीआव जुथायै सावरायलायनायनि गेजेरजों 570 कौटि रांनि अनसुंथाइ होनो रायजो सरकारा फोसावो। एजिपिनि दैदेनगिरि सोलोंथाइगिरि डक्टर रन्जित डेकानि न'आव पेट्रल बमजों गाग्लोबनाय जाथायनि दायनिगिरिखौ पुलिसआ हमनो हायो। हमनो हानाय दायनिगिरिखौ पाठशाला सोहोरनि मिन्टु आली होननानै सिनायथिदों। मिन्टु आलीया रन्जित डेकानि न'आव थांनाय समबारखालि मोनाबिलिनि 7 रिंगासो समाव पेट्रल बमजों गाग्लोबदोंमोन।